लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दखानाव मिथिजों थांफायालाफा हारसिङै जा बरिं मोनबाय मा खालामगोन मा मागोन जादों ओमफ्राय ग्रिन टीखौनो लोंनि नामा र' नायनि मिथिंजाय ब्लग सोलिगासिनो गावनिनो ब्लग नायगासिनो दासो आरो गावनिनो ब्लगखौ प्ले खालामनानै नुगासिनो आं लोगोफोर थान्दामोन दखानावनो थान्दा आं होन्दोंमोन आरो मिथिखौ टम टमजों फैनोसै आं होननानै दा फैथ'नांला आं फैखागोन होननानै मानोना मा होनो डक्टरनावबो थांनांगौ दङ ओरै आखाइया बेफोरो हारा सानाय जाबाय थादों आंखौ माबा आथिंबो ओमफ्राय नैबे आसिमाफोराबो हारा ओरै आसिमाया ओरै दबा आरोना ओरै माने गोरा जानानै थायो ओमफ्राय फुंबाथाय बेफोरबो ओरै गोरा जानानै थायो माने ओंखायनो फिजिअथेरापि ना मा होनो बेयावहाय एसे माबा खालामदों आरो ट्रिटमेन्ट लादों स' दिनैनिफ्राय कर्स दाखालि सानसेल' माबा खालामनाय जाबाय ओमफ्राय दिनैनिफ्राय 1 उइकनि कर्स आरोना मा होनो एसे माबा खालामो आरो मा होनो मालिस होयो आरोना बिदि ओमफ्राय नायनि ओमफ्राय जुदि बेजों मोजां मोनथ्राबा नै बेजायनिया एसे सिगां लोरिनायासो जाखांदों बायदिबो मोनदों मोजां मोनाबा नै बिथिंजायनिखौ एक्सरे खालामनांसिगोन आरो लोगोफोर बाखिथ' नै जायनिखौ मोजां मोनदों एसे केलसियामबो खमिदों जाहैदों देहायावहाय बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय ग्रिन टि नागिरनानै ग्रिन टिखौनो एसे लोंनोसै र' आं लोगोफोर टाइम पासनो जि मोजां कुल फ्रेस बार फैदों ओमफ्राय ग्रिल फांबावलायनाय हारसिं नालाय थैगोनसो गेटखौथ' फांखायो र' ओमफ्राय बेयो नै बे थाइखेयाबो लोगोफोर एसे खुला होनो र' मानि प्लान्टआ एसे हां मोनथों ओमफ्राय मानि प्लान्टआबो जि ग्रथ जादोंना लोगोफोर बे साननैसोआवनो एकदम हठात ग्रथ जादों आरोना लोगोफोर मानि प्लान्टआ माने सिगांथ' मा होनो देरनो हाया जादोंमोन ओमफ्राय बे सप्ता खनसेयावनो ओरैबायदि स्पिड खिलिबाय मानि प्लान्टआ ओमफ्राय ओरैबायदि ग्रथ जाबायना माने जायगायानो इयाव थोआसो जालांबाय नै लोगोफोर नङाबा रज'आखैमोन आरो मान ग्रथ जादों ओमफ्राय थाइखाखौ मा जाखो माने मा होनो जोदोबाव मैया बे बार माबाजोंहाय जोदोबखो ना माखो ख्रंआ जायाखिसै आरो ओमफ्राय सान्दुं दुंबा खेबसे होफिननानैसो सोनोसै आं बेखौहाय आरोना लोगोफोर दायो आङो गुसु बारहाय बिदि सामफ्रामबो थाबाय थानायबाथ' लोगोफोरना बायानो जागौना जेबो खालामनो ग्रिन टियाबो बै खनायाव दं कार्टुन ग्रिन टी दङमोन क्या जाय रे इदि थिखोनो हाया इदि एसे गिलिर थिखोबानो आखाइया सायो आरोना लोगोफोर ग्रिन टिया बहा थाखो नागिरनानै मोनाखिसै पिका साहाखौनो लोंनोसै आं एसे लोंनो लुबैदों बेथिं बादामखौ लाबाय बादामाबो जानाय जाथ्राखैमोन नालाय दिनै आंना ओंख्रि संनाया थावाखैसैनो लोगोफोर जानायानो जायासै नै बान्दा कबिया खामजोबनानै मिथुआथ' जाखायासैनो गोथाव जायाखै होननानै सापात एसे होना होनोसै पिका चा ना मा होनो एसे गोखा लोंनि र' दिनैसो न'आव थानो मोजां नांदों गुसुनो खोरखि खुलिबाथाय बार फैयोना गेसा गोमोन नागिरो ओंखायनो फांदोंमोन आङो थेवब्लाबो जेने थेने जाबाय बांद्राय रुबा गोखा जागोन ओमफ्राय बिथिंजाय गेम्सनि ब्लग सोलिगासिनो चलो बिथिंजाय आराम जिरायनानै लोंनो लुबैदों अरुणाचलाव दंहैयो मालाय अरुणाचलाव गुसु लोंसै दे जोंथ' थांनो हाला दस्रा थांनायफोरखौनो नायनानै आराम नायबाय थानोसै आरो ट्राइ खाथियाव पिका चाय होनो नामा बिदिखौ गुदुंथार आरोहाय खाबाबो दिनै मोनबा आरो खोलो बरिया फ्रेस मोननानै आरो नङाबाथ' हारसिं थालांनानै जा बरिं जाखाबाय बेखौनो फन खालामसै र' लोगोफोर खनसे नै आसुगुरनि नेल पलिसखौ नायनाङा दे लोगोफोर हेल' मिथु मा खालामदों दोङो
boring मोनाखै बाजै बेसन फैदो ए फैबाय नोंसोरो लाबोबायदों ना माथा मार होनाय बारे ओमफ्राय आं हारसिं boring मोनथारबाय थांसै नामा टमटमजों थाङा दे होमबालाय दे फैनाङा होनखाय लोगोफोर नुबायना गावबो फैखासिगोन आरोना फैनानैहाय ओंखारलांसै आरो मेडिकेलनि थाखाय लोगोफोर दायो मिथुआ स्ट'रनिफ्राय फैबाय ओमफ्राय जों दायो नै मेडिकेलाव फैगासिनो भेरगावआव आरोना थ' 3टानि सिगांनो सफै होनदोंमोन दा 3टायाव डक्टर लोगो मोनाबा जारलासो जानोसै ना 3टा जानोसै नै आखायानो आरोना लोरिना दं बेयावनो मा मेडिकेल नामा मा नामोनलाय बे एसामिस लिरदोंहाय निउ लाइफ मेडिकेल ओमफ्राय मामोनथाय ओइनो आरोना मेडिकेला बेयावहाय हारा सानाय आखाइ सानाय आखाइ आथिं थाबायनो हायै लेंग्रा लेंग्रि इफोर लाबोयो ओमफ्राय मोजां जायो गोबांनो ओमफ्राय नैबे न'आ थानो हायो आरो बेयाव रुम रेन्टआव लानानै मास मोनसे थानांगौबा थानो हायो बिदि गोबाङानो थायो डक्टरानो गैलागोनहाय सफैबाय मेडिकेलाव ओमफ्राय गासिबो नैबे मलम रिसिप्टफोरा लाबाय ओमफ्राय बेयाव दा थेरापि खालामसिगोन आरो जोंनि आबैबो दं मा खालामफैदों आबै बेयाव आथिं नाजाना दङ सोरबा सिङाव नोंनो अ मानसि दंना आंना टकेन नाम्बार 16 ओइलाय फिजिअथेरापि खालामो बे आदैया खालामबाय थादोंमोन थाबायनो हायो ओंखारबाबा ट्रिटमेन्ट लाफैनो हायो आरोना बयबो सोरबा थाबायनो हायाखैबा माबानो भेरगाव हालाङो खिन्थु फिजिअथेरापि